Hello लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट मोनसे भिडिअ लानानै फैबावलायबाय बे भिडिअआ एक्चुअली गासै मानसिफोरनि थाखायनो इम्पर्टेन्ट नोंथाङा हौवायानो जा हिन्जावानो जा नोंथाङा गेदेरानो जा उन्दैयानो जा ना सासे स्टुडेन्टआनो जा बा सासे स्टुडेन्ट नङैयानो जा बे भिडिअआ बयनिबो थाखाय स्पेशल मोनसे भिडिअ जानो थांगासिनो दं मानो होनना बुङोब्ला बे भिडिअनि गेजेरजों जोङो गिदिरथार मोनसे मेसेजखौ जोङो मिथिनो थाखाय हागोन आरो दा जोङो डाइरेक्टलि बाथ्रायाव थाङोब्ला जोंनि एजुकेशन सिस्टेमा सोलायनायनिफ्राय सोलायबोबाय आङो बे भिडिअनि गेजेरजों मटिभेशनसो होनो नागिरदों माबोरै जोङो गथ'फोरखौ फोरोंलांनांगौ बिनि बिसयसो आं बाथ्राखौ बुंनो नागिरदों आथिखालावहाय गोबांथार एजुकेशन ना सोलोंथाइ लानायनि हारावहाय गोबां बांबोगासिनो दङ दा समनि जेनाखि बिमा बिफाफोर बिथांमोना गावसोरनि गथ'फोरखौ खालि फरायनायावबानो माने थुसोमगासिनो आरोखि ना गथ'आ हायो बा हाया खुनु बेयाव मेटार गैया हायिखौबो स्कुलाव थिनहरगोन हानायखौबो स्कुलाव थिनहरगोन आरो फरिखा होगोन ना पास फेल रिजाल्टखौ नेगोन आरो पास जायोब्ला बिराद खुसि जागोन फेल जायोब्ला बिराद गाज्रि गोसोखौ मोनगोन नाथाय आङो दिनै भिडिअनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंनो नागिरदों जाय बाथ्राया नोंथांनि थाखाय बिराद गोसोआव लाथावना आरो नोंनि जिबनावहाय बाहायथावना बाथ्रा जानानै थागोन ना जोङो माबायदि जानांगौ जोंनो दानि जोंनि आन्डार डेभेलप जोंनि जेनाखि थट आन्डार डेभेलप हादोरसानि थट ओमफ्राय बै डेभेलप जानाय हादरनि जेनाखि थट ना बिसोरनि साननाय जोंनि साननाय माबायदि जायो ना माबायदि आलादा बैसोरबायदि जों मानो लानो हायाखै जोङो लानो नाजानांसिगोन आरोखि माबायदि जोङो गावनि स्टुडेन्टफोरखौ गावनि गथ'फोरखौ ना माबायदि फोरोंनाया जोंनि थाखाय बेस्ट जागोन जों बेखौ नोजोर होनांगौ दा जोङो गावनि गथ'फोरखौ सानफ्रोमबो स्कुलाव थिनहरगोन ना फरायहोगोन जेब्ला गथ'आ फरायलांगोन आरो देरलांगोन MA BA पास जाहैगोन ना मास्टार डिग्री लाहैगोन अब्ला बै गथ'आबो ना बै फरायसायाबो मास्टार डिग्री लानाय सासे गथ'आबो बेखार जाहैयो जोङो नुदों जोङो प्रेक्टिकल जोंनि माने थिक बेखार जाहैयो आरोखि माने बै समावहाय जोङो प्राइभेट स्कुलफ्राव हाबसनना थाहैनोबो उसुबिदा जाहैयो मानो होनना बुङोब्ला नोंथाङा गोबां डिग्री लानाय सासे व्यक्तिया माबोरै 5,000-6,000 मान्थलियावहाय प्राइभेट स्कुलाव फोरोंहैनो ना जोंनिया बे जायो आरोखि बेनो प्रब्लेम जोंना बेनिखायनो जोंनि साननाया एसे आलादा जानांसिगौ माबायदि आलादा जानांसिगौ जोङो नोजोर होनांसिगौ नोंनि गथ'आ माबायदि आइडियानि मानसि माबायदि टेकनिक ना नोंनि गथ'नि जेनाखि मेम'रि पावार नोंनि गथ'नि फरायनाय बा फरायै मा बिथिङाव फरायो मा बिथिङाव मोजां बेखौसो नोजोर होनांसिगौ जोङो आथिखालाव जोङो डेभेलप जानोब्ला ना हमना ला गथ'खौ जोङो बियो फरायनायावहाय मोजां नङा हमना लादो ना फरायनायाव मोजां नङा आरो बेखौ नोङो स्कुलाव थिनहरगोन बियो थांगोन फैगोन बुजिनाय नङा आरो बियो एग्जामावहाय फेल जागोन अब्ला बियो नोंनि गोरोन्थि जाखो ना बे नोंनि गथ'नि गोरोन्थि जाखो बेयो नोंनि गथ'नि गोरोन्थि नङा होननानै जों बुंनो हायो मानो होनना बुङोब्ला बिनि जेनाखि मेम'रि पावार बियो आलादा एसे आलादा आङो प्रेक्टिकेल आङो फोरोंबोबाय जेनाखि गामियावनो आं टिउसन फोरोंनायावहाय माखासे स्टुडेन्टफोरनि गथ' मेलेमा एसे आलादा आरो माखासे गथ'फोरनिया आलादा माखासेया एडभान्स जायोना माखासे एडभान्स बुजिनो हायो नाथाय माखासेया स्ल' आरो माखासेया टु स्ल' जोबोर स्ल' बुजिनो थाखाय बिराद गोब्राब दा बैसोरबायदि गथ'खौ जोङो बेवहाय बारा थुसोमबाय थानो नांलिया आरो ना
नोंथांनि गथ'आबो जानो हागौ बेबायदिनो दङ जानो हागौ नाथाय दिनैनि आथिखालनि जोंनि आन्डार डेभेलप जायगानि जेनाखि बेबायदि आइडिया बेखौ जों चेन्ज खालामनानै गुबुन आइडिया लानाया गाहामसै आरोखि हमना लादो नोंनि गथ'आ फरायनायाव मोजां नङा बियो फुटबलाव बिराद मोजां नोङो बेखौ फुटबल कर्स होदो बेखौ फरायनायखौ नांगौला एसे दोनहोदो ना बियो बेखौ नोङो मेक्सिमाम नोङो बा मिनिमाम ना नोङो माबासिम 10 पास बा 12 पास बिसिम फरायहोनो हायो बेनिफ्राय बियो गावनि जेनाखि ना बेनि टारगेट बेनि डिसिसन बायदि बियो थांगोन मालाय बियो फुटबलावब्ला बेखौ फुटबल कर्स होदो नोङो बेखौ फाथायहरदो ना कर्स होदो बेनो बिराद मोजां जाहैथोंसै बियो इन्टारनेसनेल प्लेयार जाहैनो हायोब्ला बिराद मोजां नोङो बे मोनसे लामायावनो बेखौ थुसोम आरो नाथाय मोनसे बाथ्राया जाहैबाय जोङो जेनाखि कम्पिउटारखौ जोङो एकदमबारे माबा मेन्डेटरि खालामनांगौ आरोखि ना नोंनि गथ'फोरनि थाखाय जोङो कम्पिउटार कर्सखौ नोङो होथारनांसिगौ आथिखालाव बबेयावबा बियो जब मावनो सानोब्ला आथिखालाव कम्पिउटार जेनाखि डिप्ल'मा सार्टिफिकेट नङाब्लानो जेरावबो जबफ्राखौनो मोनला दा हमना लादो नोंनि फिसाजोआ ना नोंनि फिसाजोआ बियो हमना लादो बियो आर्ट्स ना आखिनायावहाय बिराद मोजां लायदो बेखौ आर्ट्सआवनो हरदो बियो आर्ट्सआवनो साक्सेस जाथोंसै ना बियो बै मानसिया दहायनि मानसिया बियो फुटबलावनो साक्सेस जाथोंसै बियो आर्ट्सआव साक्सेस जाथोंसै आरो गुबुन बेबायदिनो बायदि बायदि दं आरोना डान्स बेबायदिनो गोबांथार स्किल ना बायदिसिना बानायनाय टेक्न'ल'जि बेफोरबायदि गोबांथार गुबुन गुबुन रोखोमनि आइडियास स्किल्सफोर मानसिफोरनाव थायो आरोखि ना जोङो बेफोरखौ नोजोर होनानै गावबा गावनि गथ'खौहाय फाथायनो हायो ना बेबायदिनो जोङो जोंनि माने जोङो बेबायदि साफ्रोमबो बानायोब्ला जोबोर थाबैनो माने डेभेलप जायो आरोखि ओनसोला आरो जोंनि फरायनाय बिथिं जोंनि डेभेलप बे स्किल बायदिसिना ना साक्सेस जानाय बिथिङावनो होन अचिभमेन्ट ना बिराद एडभान्स जायो माने जोङो फरायनायावबो खारबाय थायोबा जोंनिया माने डेभेलप जाया माने हमथाना लाखिबाय थायो बेनो हमथाना लाखिबाय थायो मोनसेयानो जों फरायगोन फेल जागोन गुबुन खामानि मावहैनोसैलाय बेखार जासिगोनलाय आरो सोरबा फरायबावसिगोनलाय आरो फेल जासिगोनलाय बासिगोनलाय बियो द्रप जासिगोनलाय लेबार खामानि मावनांसिगोनलाय बेबायदि गोबांथार दं आरोखि नाथाय जोङो एसे उन्दैनिफ्रायनो बिनि साननाया मामोन बेनि एमआ मामोन बेखौ नोजोर बोयोब्ला बियो माब्लाबाबो बेबायदि जानाय नङामोन आरो दा एसे सिगाङावहाय बेबायदि बोसोन होग्रा रावबो गैया रावबो जोंखौ बेबायदि बोसोन होनोबो रोङामोन आरोना दा जोङो एसे एडभान्स जानांसिगौ जोङो जोङो सानफ्रोमबो मबाइल लायो मबाइल थुबाय थायो ना बेफोर बोसोनखौ जोङो खोनासंनानै लायाब्ला बेखौ मिस खालामोब्ला सोरनि खहा बा सोरनि मुलाम्फा जागोन नोंथांमोननि मुलाम्फा जागोन ना खहाथ' बहा बुंनो नोंथांमोननि खहा जागोन बा नोंथांमोननिनो मुलाम्फा जागोन नोंथांमोना बे बोसोनखौ खोनासंब्ला बिराद मोजां जायो आरो बेबायदिनो नोंनि लाइफआवहाय नोंनि गथ'फोरखौ नोङो एम खालामनानै लायोब्ला टारगेट खालामनानै दोनोब्ला बिराद मोजां जायो आरोना अके लोगोफोर आङो नैबे मेसेजखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामबाय जानांगौ बे मेसेजआ सोरनिबा गोसोआव लाथावना ना इफेक्ट सोमजिहोदोंब्ला बिराद गाहाम आरो साफ्रोमबो बेबायदिनो मोनदांजोबदोंब्ला बिराद गाहाम आरोखि ना अके लोगोफोर आं बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ मोजांब्ला अननानै लाइक खालामदो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय अके फर नाउ थेंक इउ बाय बाय एन्ड टेक केयार